बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। दासान्दि रायजोनि गोबां बाहागोफ्राव अखा हानायखौ नुनो मोनगासिनो दङ। रायजोआव 11 आगस्तसिम गोबां बिबांनि अखा हानायनि इसारा। रायजोआव 7 निफ्राय 11 सेन्टिमिटार अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। रायजोनि गोबां जिल्लाफ्राव गोमो आरो कला गाबनि सांग्रांथि होदों बोथोर बिफाना। सानजा कार्बि आंलं आरो तिनिसुकियायाव कमला गाबनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। अखाखौ लानानै होनाय बे सांग्रांथिया गुवाहाटी नोगोरनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय खैफोद गोनां। मानोना रायजोनि गुवाहाटी नोगोरमानि गोबां बाहागोफ्राव अखा हानायनि जाहोनाव दैबानानि जेंनाजों भुगिनांदों। आसामजों लोगोसेनो साखाथि रायजो मेघालयआवबो गोबां बिबांनि अखा हागोननि सांग्रांथि होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। रायजोनि धुबुरी, चिरां, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, बाक्सा, नलबारि, क'क्राझार, डिब्रुगड़, कामरुप मेट्र', तामुलपुर, दरं, मरिगाव, नगाव, सनितपुर, बिश्वनाथ, कार्बि आंलं, गलाघाट, डिमा हासाव, जरहाट, माजुलि, लखिमपुर, धेमाजि, शिबसागर आरो काछार जिल्लायाव गोमो गाबनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना।